गाइसमोन तो नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय माने 21 जुन न होमबा 21 जुन खालि बीटीसी नि एलपी आरो यूपी नि मोनसे रिक्रुटमेन्ट फैदोंमोन एडभार्टाइजमेन्ट फैदोंमोन आरो 21 तारिखनिफ्राय बि एप्लाइ जादोंमोन आरो जुलाइ दाननि माने 3 जुलाइ खालि बियो लास्ट डेटमोन तो दायो बियो अलमोस्ट माने 1 मान्थ बारबाय आरो नङा होमबा नोंथांमोना बयबो मिथिगौ 1 मान्थ बारबाय बियो भेरिफिकेसन सब जाजोबबाय खामानिया सब जाजोबबाय नाथाय बीटीसी नि चिफ सार बिथाङा साननैसो सिगाङाव बुंदोंमोन जे सप्ता मोनसेनि गेजेरावनो जों होनो थांगासिनो दङ सप्ता मोनसेनि गेजेरावनो होनो थांगासिनो दङ बेबायदिल' बुंनायखौ जोङो मेल मिटिंनिफ्राय जों खोनानो मोनबाय थादोंमोन नाथाय दासिमबो माने बीटीसी नि जि 1000 भेकेन्सि पोस्ट बियो माने मेरिट लिस्टआ दाबो माने आउट जायाखै माने नङा होमबा तो खोनाबायल' थादों माने मेल मिटिंनिफ्राय जे माने उइकनि गेजेराव होनो थांगासिनो दङ 1000टा पोस्टनि नङा होमबा तो नोंथांमोना बयबो मिथिगौ नाथाय बियो दासिमबो माने मोगथां महर मोनाखै तो मानि थाखाय मोनाखै बेखौथ' बुंनो हाला नङा होमबा दा मैयायै मोनसे बिथां सारनिफ्राय मोनसे स्टेटमेन्ट नुदोंमोन जे आसाम गभर्नमेन्टआ बीटीसी निफ्राय मोनसे रिटेनसन आरो पोस्ट क्रिएशननि क्लियारिफिकेशन बिदोंमोन बीटीसी निफ्राय तो बिखौ दाख्लै थांनाय सप्तायावनो हरदों होनना बुंदों बिनि उनाव माने खोनानो मोननाय बायदिबा 667 ल' माने बे 667 नि पोस्टआल' माने मा होनना बुंदों एसआइआव मोनदों जाहैबाय आरो बाकी 490 ना मा बेनिया मोनाखै जाहैबाय तो बेखौनो नेनानै एसे डिले जादों होननानै मिथिनो मोनबाय जादों तो जिखि जादोआ होयोबा होनांगौ थाबैनो होनांगौ माने केन्डिडेट्सफोरा माने गुलाय गुजाय हाखु दाखु नेनो हाला ओरैबायदि माने अधर्ज जानो हमबाय नङा होमबा तो बेखायनो थाबनो होनानै स्र' खालामना दोननाया एसे मोजां जायो होनना आं सानो नङाबा माने टिचारफोरनि जाय माने बिथांमोना एप्लाइ खालामदों नङा होमबा बिथांमोना खोब माने नेगासिनो दंमोन ओमफ्राय दाख्लै बावैसो जि माने स्टेटमेन्ट होबाय जोंना सार बिथाङा जि माने स्टेटमेन्ट होबाय बेयाव माने गोसोआ बायलांबाय माने 667 ल' माने पस्टआ फैदोंनो मानो दा आंनिया माने फैनाय नंला हेनटेन आरो दा ओंखायनो होयोबा होनांगौ थाबनो होनानै स्र' खालामनांगौ आरो फाइनेलि दिनै आं दा जि टाइमाव माने भिडिअखौ बानायबाय थादों दहाय दान्दिसे समनि सिगां माने चिफ सारनिफ्राय मोनसे निउस मोनसे मोनदों जेनेबा जोंनि पर्टेल निउसफोराव मोनसे माने निउस मोनदों आरो जे सानथामनि गेजेराव होनो थांगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों जोङो तो बहुत गोबाव जाबाय सप्तासेनि गेजेरावनो होगोन नाथाय दाबो मोगथां महर मोनाखै होयोबा होदो सार प्लिज होयोबा थाबनो होनानै स्र' खालामना दोनदो जाहाथे जाय बिथांमोना एलपि आरो यूपी नि मास्टार जानो गोसो बिथांमोना थाबैनो एपइन्टमेन्टखौ मोनो आरो नोंथांनो भटखौ होयो बिथांमोना साख्रि मोननानै नङा होमबा तो बेखायनो थाब होनानै स्र' खालाम जोंबो माने बिथांमोनखौ माने खोब दुखु मोनबाय थादों बिथांमोना खोब माने टेनसनाव दङ दा माने माला होगोन बिदिनो थांबाय थादों नङा होमबा दा बेखायनो माने टेनसनाव दङ बिथांमोना जोंनो बहुत माने लोगोफोर दङ जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बेयाव तो जिखि जादोआ होयोबा थाब होनानै स्र' खालामदो आरो सार नङा होमबा